जोबोद गोग्गानाय मोनदों जे बर' थुनलाइ आफादा दिनै 70थि बोसोराव आगान सुरबाय थामहिनबा 5 इयार्सनि उनावहायनो जोंहा डायमन्ड जुबिली जागोन होननानै जोङो बुंनो हायो। बे समावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादाबो गुबुन थुनलाइफोर बादियैनो दिनै फेर फाथिनो हानाय बेबादि मोनसे अबस्थायाव फैदों आरो दिनै जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि फैबाय। गोदोनि बादि जोंनि गेजेराव रावखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गिनांगौनि खोथा फैलिया। दिनै बर' थुनलाइ सोरजिनानै थुनलाइ फोथारावहाय जोंनि दिनै लिरगिरि बिथांमोनाबो दिनै साहित्य एकाडेमि गोबाङा बान्था मोनबोनो हादों आरो बेबायदिनो बे थुनलाइ फोथारावहाय खामानि मावनानै बिदिनो बर' रावा माने जौगागोन बेखौ जोङो बुंनो हायो। बेखौथ' जोङो बेखौ सरकारनि फैसा होनानै जों बुंनांगोन। दिनै जों बादि फिसा फिसा हारिफ्रा बेबादि जुदि इंलिस रावखौ जुदि जाबसिननानै होयोब्ला जोंनि बर' हारि बा बर' रावा थैलांनायनि लामायाव फैगोन। दा जोङो गुबुन हादरफोराव जोङो नुयो जे बिथांमोनाबो गाव गावनि रावखौ लानानै बा लकेल लेंगुवेजखौ लानानै बिथांमोना दिनै बेसेबांबा गोजौआव आवगायलांनो हादों आरो दिनै जोंनियावहाय जुदि इंलिस रावखौ जुदि जाबसिननानै होबा एसे जे जौगागोन बेखौ जोङो बुंनो हाया। जों गावनि बिमा रावजोंनो जोङो सोलोङोब्ला बिमानि रावजों जों फरायोब्ला बेनिख्रुइ जोङो साबसिन गियान साबसिन जोङो नलेजखौ जोङो लानो हायो आरो जौगानो हायो बेखौ जोङो बुंनो हायो। जों नुबाय दिनै माने जायफोरा रमान हांखोनि थाखाय जों मुंख्लं जालांबाय दिनैसिमबो बिथांमोननि थाखाय जेबो मोनसे नेरसोनथि गैया। बे बेलायाव मा बुङो दिनैनि गोथार सानाव? बे बेलायावहाय जथेस्थ' खामानि मावनो गोनां दङ होननानै आङो सानो। दिनै बे थुनलाइयारि हान्जा सुनायनि गेजेरजों दिनैनि बे बर' साहित्य सभानि जि जोनोम सान बेनि गेजेरजों आङो जोंनि बर' साहित्य सभानि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि जायफोर सरकाराव दङ बिथांमोनखौ आङो खावलायो जे जायफ्रा जोंनि राव हांखोखौ लानानै सोमावसारनायाव मुंख्लं जालांनो गोनां जाबाय बिथांमोनखौ नायनायनि दायथ'आ निस्सय दङ। बिथांमोननि जि नेरसोन बिथांमोननि जि अबदान बे अबदानखौ जोङो मानिनांगोन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस बेखौ जोङो मानिनांगोन आरो बिनि थाखायनो निस्सय बे बेलायावहाय बिथांमोनखौ जोङो सनमान होनांगोन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस बे बेलायावहाय मा होनो बिथांमोननि जाहाथे सेक्रिफाइस बियो अराय सम गोथां जानानै थायो बिनि थाखाय खामानि मावनो गोनां दं होननानै आङो सानो। दिनैनि बर' थुनलाइ सान 10 नभेम्बर जे 70थि बोसोरारि बे बर' थुनलाइ सानाव बे जों पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा जा नोजोरजों बर' थुनलाइ सान फालिदों बे हाबाफारियाव साफ्रोमबो जोंनि बर' साहित्य सभानि बिबानगिरि आरो लोगोसेनो इउएन एकाडेमि गोरायुं बेखेवगिरि महरै जों हांख्रायनाय लाबोदों। लोगोसेनो पानेरि गोजौ फरायसालिनि लेङाइ आफादगिरि लेङाइ गोरायुं आरो लोगोसेनो फोरोंगिरिनि बिथांमोना बाहागो लादों। लोगोसेनो बे ओनसोलनि दाब दाब फरायसालिनिफ्राय बाहागो लानो हादों। बेखौ आं पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोननिसिम आं गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। मिडिया बिथांमोन बयनिसिमबो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै लोगोसे पानेरि जौमा फरायसालि जानानै साबायखरखौ बावहरदों। दिनै बर' थुनलाइनि गोथार जोनोम सान 10 नभेम्बर। बे 10 नभेम्बरखौ थामहिनबा बर' थुनलाइनि जोनोम सानखौ गामाखालि बोसोरफोरबायदि पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों पानेरि जौमा फरायसालियावहाय गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै जोंहा गिबियावनो दङमोन थुनलाइनि फिरफिला बिरहोनाय। जोंहा बिरहोदों बेखौ पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरेश बर' बिथाङा आरो बेजों लोगोसे मोनसे समाव बर' थुनलाइनि बिथिङाव खामानि मावनानै जाय बिथांमोना जिउखौ बावलांबाय बिथांमोननिसिम गोसोखांनानै जों मुंख्लं खाम्फायाव बिबार बावदों
आरो बावजेनगिरि हिसाबै जोंहा दङमोन उपेन बर' सार पानेरि हाई सेकेन्डारि स्कुलनि मोनसे समनि बारग' लोगो फोरोंगिरि बिथां सारमोना जोंनि गेजेराव फैनानै बाहागो लाफैदों आं साबायखरखौ बिथांमोननिसिम जासिहरबाय जोंहा हाबाफारि हिसाबै बेजों लोगोसे दङ हारिमुवारि मोनसे हान्जा सुनाय दङमोन बे हान्जाया थांबाय आरो बेजों लोगोसे थुनलाइयारि बानायनाय दङ जायगायावनो खन्थाइ लिरनाय जायगायावनो सुंद' सल' लिरनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेल हिसाबै दङ बे गेवलां मेलावहाय जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों जोंनि पानेरि हालामनि ACS पास खालामनानै BDO साख्रि मोननाय मानगोनां देबिदसन दैमारि जों बिथांखौ जोंनि मानगोनां आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायहरदों बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन दान्दिसे समनि गेजेरावनो जों आखा खालामदों आं नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि बे गोथार बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बुहुमनि मानसिफोरनिसिम मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों जाय बिथांमोना बा जाय जोंनि बर' सुबुंमोना जोंनि भारत हादरनि बा गुबुन हादोराव थानानै रायजो जादों बायदि बायदि बिथिङाव खामानि मावनानै जिउ खुंदों बिथांमोना जेरावखि थाया मानो गावनि राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो जेन बावा आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों बिथांमोनाबो बै जायगायाव थानानै एसेब्लाबो जोंनो थुनलाइयारि बिथिङाव बिहोमाखौ हरगोन गावनि राव थुनलाइखौ हमथाना लाखिगोन जों नुनो मोनो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानानै एसे गावनि राव थुनलाइ हारिमुखौ बावनायखौ जों नुनो मोनो बिथांमोना जेन बिदि खालामा आं गुरैयै खावलायहरदों बिथांमोना जेन राव थुनलाइखौ सिबियो आरो बेजों लोब्बा लाखिनानै आङो मोनसे खोथाखौ फोरमायनो लुबैदों दिनै पानेरि जौमा फरायसालिया गंसे भेन्सार हिसाबै जानानै दङ बे पानेरि जौमा फरायसालिया एबा पानेरि कलेजा अदालगुरि समस्तिनि गंसेल' भेन्सार कलेज अदालगुरि साब डिभिजननि गंसेल' भेन्सार कलेज अदालगुरि ब्लकनि गंसेल' भेन्सार कलेज आरो बे फरायसालिनिनो प्रेसिडेन्ट दानि जोंनि बिटिआरनि मानगोनां डिपुटि CM गबिन्द चन्द्र बिथाङानो बे कलेजनि चेयारमेन आफादगिरि बिथांनि नाजानायावनो जोंनि कलेजनि माखासे मानि जोंनि इनफ्रास्ट्राकचारा जाफुंसारदों आरो जों आसा खालामदों दानि बिटिआरनि जिहेतु गंजि फरायसालिमा बिथांमोन फरायसालिमाखौ सरकारि खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय जोंनि कलेजाबो जेन जायगा मोनो गासैबो बिथिङावनो जोङो क्राइटेरिया हिसाबै गोरोबनानै दङ जों बे हिसाबै रेडि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जेन मानगोनां दानि बिटिआरनि CM प्रमद सार बिथाङा एसे नोजोर होगोन बा नायगोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों आरो दिनैनि बे 70थि बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै आं बिथांखौ गुरैयै खावलायहरदों उनफोराव जों बिब्दिनो बर' थुनलाइ सानखौ गाजा गोमजायै खुंबावगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बे हाबाफारियावहाय जाय बिथांमोना जोंजों थाफानानै जोंनि गेजेराव जोंखौ खामानि मावनायाव जोंखौ राङारि अनसुंथाइ होनानै मदद होदों बिथांमोनखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय बेखिनियानो गोजोन्थों